खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि जै फैसा मोननो हागासिनो दङ, नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगौ। नोंथांमोना थिगखौनो खोनादों जानांगौ। जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि जै फैसा मोननो हागासिनो दङ, दा नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगौ। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों जे नोंथांमोना फार्मार आइडिखौ बहा थांनानै खालामना लानो नांगौ, मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन फार्मार आइडिखौ खालामनाय समाव। दा बिनि बागै बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हागोन। आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि जै फैसा मोननो हागासिनो दङ, दा नोंथांमोना मेन्डेटरि एबा कम्पालसरि नामा जे नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामनांगौआ, दा बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा एग्रिस्टेक, बे जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किम। जाय स्किमनि जै नोंथांमोना दायो फार्मार आइडिखौ एबा फार्मार रेजिस्ट्रेसन आइडिखौ नोंथांमोना खालामना लानो नांगौ। दा कम्पालसरिथ' बेहाय जोंहा लिरनानै होदों, नोंथांमोना बेहाय नायोबा नुनो मोनगोन। दा बेखौ आसामिसाव लिरनानै होनाय, दा बे आसाम माबानिफ्रायनो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो बे फैनाय। नोंथांमोना बिथिं नुदों जानांगौ नै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि। दा बिनिफ्राय बे जाहैबाय आसाम फार्मार रेजिस्ट्रि डिजिटेल आसाम। दा बे जाहैबाय जोंहा माने आसाम सरकारनिनो मोनसे बे नटिस जाहैबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन। दा जिखियानो जाया मानो बेहाय मा लिरनानै होदों आं दा नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों। ओरैनोथ' आङो आसामिस फरायनो रोङा, दा बेनिखायनो आं बेखौ माने इंराजियाव ट्रेन्सलेट खालामखांबायमोन। दा बेहाय मा ट्रेन्सलेट खालामना होदों एबा मा बुंदों आसामिसाव, आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों। दा बेवहाय बुंदों आरो नोंथाङा जुदि दायो पीएम किसाननि जै फैसा मोननो हायोबा, पीएम किसाननि जुदि नोंथांमोना बेनिफिसियारिबा, नोंथांमोना एग्रिस्टेकआव फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगौ होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों। दा आसामिस जायफोर नोंथांमोना फरायनो गोरों, नोंथांमोना फरायनानै गावबागावबो नायबानो जाबाय। दा जिखियानो जाया मानो आङो माने नैबे आसामिसनिफ्राय इंराजियाव बेखौ ट्रेन्सलेट खालामनायाव आं दायो बेखौ मिथिना मोननो हानाय जादों। जुदि नोंथाङा पीएम किसाननि बेनिफिसियारिबा एबा पीएम किसाननि दायो नोंथाङा फैसाखौ मोननो हाबाय थायोबा, नोङो एग्रिस्टेकआव फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगौ होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों। नाथायबा जोंहा बेहाय मोनसे कन्डिसन होदों, जेनेबा नोंथांमोना दायो पीएम किसाननि फैसाखौथ' मोनबाय थानो हायो, नाथायबा नों मोना जेनेबा न'खरनि सोरनिबा बिफानि नामाव हाया दङ, अब्लाबो नोंथाङा पीएम किसाननि एप्लाइ खालामनानै नोङो दायो पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायोबा, नोंथाङा फार्मार आइडिखौ खालामनो हानाय नङा होननानै बेखौ बुंदों जाहैबाय। माने जाय मानसिनि नामाव हाया दङ, दा बिथाङासो फार्मार आइडिखौ खालामनो हायो। दा बेनिखायनो पीएम किसान स्किमखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। नोङो जेनेबा नोंनि नामाव हाया गैयाबाबो, नाथायबा न'खरनि सोरबा सासे सोद्रोमानि मुङाव हाया दङबा, नोङो पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायो। बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ। दा बेनिखायनो नोंथाङा जुदि बेबादि खालामनानै पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थादोंबा, नोङो फार्मार आइडिखौ खालामनो हानाय नङा एबा नोङो फार्मार आइडिखौ खालामलायनांगौनि गोनांथि गैया होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों। माने नोङो खालामनो हानाय नङा आरो नैबे फार्मार आइडिखौ, जुदि नोंनि नामाव हाया गैयाबा, नोङो पीएम किसाननि फैसाखौथ' मोनबाय थानो हादों, नाथायबा हाया बेलेगनि नामाव दङबा, दा नोंथांमोना नैबे एग्रिस्टेकआव फैनानै फार्मार आइडिखौ खालामनो हानाय नङा होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों। दा बिनिफ्राय फार्मार आइडिखौ खालामनो थाखाय नोंथांमोननो मा डकुमेन्ट्स नांगौनो नोंथांमोना नायबानो जाबाय। आधार कार्ड नांगौनो, बिनिफ्राय जामाबन्दी कपि, हानि जामाबन्दी कपि, दा बिनिफ्राय नोंनि बे मबाइल नाम्बारा आधारजों लिंक थानाय जानांगोन, मानो होनोबा अटिपि थांगोन नालाय। दा बेहाय होनाय बायदिबाथ' कम्पालसरि बेबादि जोंहा बेहाय लिरनानै होदों जे नोंथांमोना पीएम किसाननि जायफोर फैसा मोननो हागासिनो दङ, दा नोंथांमोना नैबे एग्रिस्टेकआव फैनानै फार्मार रेजिस्ट्रेसन आइडि खालामना लानाया एबा फार्मार आइडिखौ खालामना लानाया बेयो कम्पालसरि एबा मेन्डेटरि होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों। नाथायबा दाथ' जों बेखौथ' मिथिना मोनखाबाय, जेनेबा पीएम किसाननि जायफोर नोंथांमोना दायो गोदानै एप्लाइ खालामनो सानदों, दा नोंथांमोना फार्मार आइडि एबा फार्मार रेजिस्ट्रेसनखौ नैबे एग्रिस्टेकआव फैनानै खालामागौ माने नोंथांमोना पीएम किसाननि थाखाय दायो एप्लाइखौ खालामनो हाला। दा बिनिखायनो नैबे जायफोर नोंथांमोना दायो पीएम किसाननि जै फैसा मोननो हागासिनो दङ, दा नोंथांमोननि थाखायथ' दायो कम्पालसरि इसेबां माने जाथ'वाखै। सरकारा बेलेग बेलेग रायजोआव खालामबाय, जेरै मध्य प्रदेशआव कम्पालसरि नैबे फार्मार आइडिखौ खालामना लानांगोन, अब्लासो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन। बेखौ जोंहा कम्पालसरि खालामना होबाय। उत्तर प्रदेशआवबो थिग बेबादिनो खालामना होबाय। पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो थाखाय फार्मार आइडिखौ नोंथाङा खालामना लायाबानो नोङो फैसाखौ मोननो हाला। लास्ट डेट बिथांमोननिया होजोब्बाय। दा बेनिखायनो जोंनि नैबे आसामावबो दायो बेबादि
बायदिसिना खौरां ओंखारबाय थादों आरो बेबायदि ओंखारबाय थादों दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायखादों जेनेबा लास्ट डेटखौ नोंथांमोना नेयालासिनो जायफोर नोंथांमोना दायो पिएम किसाननि जे फैसा मोननो हागासिनो नङाबा नोंथांमोना गोख्रैनो एग्रि स्टेटआव फार्मार आइडिखौ खालामना लाखाबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना बेखौ नेबाय थानांला आरो सरकारा माला कम्पालसरि खालामगोन माब्लानिफ्राय अर्डार होगोन उमुक थारिखनिफ्राय नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो थाखाय फार्मार आइडिखौ खालामना लायाबानो फैसाखौ मोननाय नंला बेबादि कम्पालसरि डेट होनायखौ नोंथांमोना नेबाय थानो नाङा दा बेनिखायनो आं खावलायदों आरो नोंथांमोना जायफोर पिएम किसाननि जे फैसा मोनबाय थानो हायो नोंथांमोना फार्मार आइडिखौ खालामना लाखानाया दानो मोजां जागोन नङाबा उनाव हले गोबां माने बिराद माने मा जागोन बे बानायनायाव गोबां माने मानसिफ्रा लाइन जालायनाय जागोन गोबां मानसि जागोन दा बेनिखायनो खालामना लाखायोबा नोंथांमोना मोजां जागोन आरो उनावबाथ' बायदिसिना जोंहा सोलाय सोल' जाबायनि थाखाय नोंथांमोना मिथिखागौ दा बेनिखायनो नोंथांमोना बेखिनियावनो जुदि फार्मार आइडिखौ खालामना लायोबा इजियाव नोंथांमोना खालामनो हागोन बिनिफ्राय बे जोंनि नैबे आसामावबोथ' कम्पालसरियानो जाखागोनखा जाबादि बेहाय लिरनानै होदों दा बेहाय नायनो थाङोबाथ' पिएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना जायफोर मोनगासिनो दङ फार्मार आइडिखौ खालामनांगौ होननानै जोंहा बेहाय कम्पालसरि माने लिरनानै होनाय बायदि खारो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायदों आरो जाहाथे नोंथांमोना एग्रि स्टेटआव थांनानै कमन सार्भिस सेन्टाराव नोंथांमोना थांबानो जाबाय बे कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै एग्रि स्टेटआव नोंथांमोना फार्मार आइडिखौ रेजिस्ट्रेसन खालामना लाहैबानो जाबाय आधार कार्ड बिनिफ्राय जामाबान्दि कपि नोंनि हानि बे कपिया जेराव नोंनि गासिबो हानि डिटेल्सआ थाजोबो पाट्टा नाम्बार बायदिसिना दाग नाम्बार गासिबो थाजोबो बेखौ नोंथांमोना लाना थांबानो जाबाय एप्लाइ खालामनाय समाव दा बिनिफ्राय आधारजों लिंक जानाय जानांगोन मबाइल नाम्बारा मानो होनोबा नोंनि बे मबाइलाव अटिपि थाङो नालाय दा बेनिखायनो बै मबाइलखौबो नोंथांमोना लाना थांफाबानो जाबाय नैबे फार्मार आइडिखौ खालामनाय समाव निसय दायो नोंथांमोना मिथिना मोनजोबबाय जानांगौ आं नोंथांमोननिसिम माने दानिफ्रायनो भिडिअ लाबोना खोन्थाहरखागासिनो दं आरो जाहाथे गासिबो फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामना लाखायो उनाव जुदि लास्ट डेट बायदिसिना बेबादि होयोबा एसे जारला जायो नालाय दा बेनिखायनो आं दानिफ्रायनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय आरो कम्पालसरियाथ' जाखागोनखा बियो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंखायो एसे उनावनो दा बेनिखायनो दानो बानायना लानाया मोजां जागोन होननानै आं बेखौ सानो दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना हो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटनि बागै मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों